नों? आयु, हरला सानला नोंलाय जोंनाव मानो नों आरो मा खालामफैदों जोंनाव हो? नाय, नों जेरै दा फैदों बिदिनो गोख्रै ओंखारलां जोंनि न'निफ्राय। आंनि बाथ्राखौ खोनासंग्रो। जायखि दिनै हरानो जाया मानो, नाथाय आं जायनि थाखाय फैदों बे खामानिखौथ' दिनै बेहाय मावफुंलांनानैसो गारखागोन आङो। आयु, मासि बाजुखोहाय नोङो हो? बेसेबां दादागिरि नों दासिमबो? आंनि फिसाजोआ हाबा जानानै थांबाय होननायखौ बुजि मोना नामा नोङो सेंग्रा? लाजिनांगौहाय मालायनि हिनजावखौ गोसथोबाय थानो बेफोरबायदि। मालायनि? ओह, नाथाय आं जाय खोथाखौ खोन्थानो फैदों बे खोथाखौ मोनथिब्लाथ' नोंबो बुंगोन, मोनथिबायना आइ बिखुनजो, जे आं मानो हरखो आंनि फिसाजोखौ? मा? आरोथ' मा नों मोनथिगौ ना? ए टु जेड मोनथिगौ बै साननि सोमोन्दै? मा बुंनो सानदोंहाय नोङो हो? आंनि जावैसोनि सोमोन्दै नोंहालाय मा बाथ्रा बुंनांगौ दङ? आरो एसे हराव फैना नों बेफोरबायदि बाथ्रा एरना होफैनो सानदों? आं मानो बिदि साननो दे? नाथाय सों, नोंनि नोंजामादैनाव मा लाखुमादों बियो? मा बाथ्राखौ खिन्थायाखै दासिमबो बियो? बेबायदि मा बाथ्रा? अब्ला खोनासं। नों जायखि बुङा मानो मिथिबायना? आं मिथिगौ, नोङो गाज्रिखौसो बुंखागोन, नाथाय नोंनि खोथाखौ आं मानो लानोहाय? आंनि फिसाजोआ जायजों दङ बेजोंनो खुसियैनो दङ, नोंसो बेनि लामायाव फैबाय थानो नागिरो बिसिनि गेजेराव। आं थुनथुलिनि गाज्रि साना, मोनथिबायना? नाथाय बे साननिफ्राय थकेबाज आरो रावबो गैया। आंनि जावैसोआ थकेबाज? मानो बिनि जानानै थांनाय सोमोन्दै नों जेबो मिथिया आयै? खिन्थायाखै? आरोथ' आंनि बायदिबाथ' थुनथुलियाबो जेबो मिथिया खोमा ना? नाथाय आं दिनै फैदों प्रुफजों, मिथिबाय आयै? आंबो मिथिगौ नोंसोर आंनि खोथाखौथ' लानाय नंखायाना? मेगनजों नुवाबा मारै फोथायनो, नङा होमबा? आरो जुदि जायगायाव थांनोबा लांनोबो हागोन आङो। बेबायदि मा बाथ्रा मोनथिदों नों आंनि जावैसोनि सोमोन्दै? आंनि जावैसोनि गोसोआ गाइखेर बायदि गुफुरसो मिथिबाय, एकदम साफानो। नोंलाय माहाय मैया दाख्लैसो फैनाय, मा मिथिगौ नोंलाय? आयै, महराव नायनानै बोरै मोनथिनो दे बिनि गोसोआ माबायदि, गोसोम ना गुफुर? आरे, नोंथ' मोनथिब्ला नों गावनो नोंसाजोखौ बिनो हरनाय नङा। ओरैबायदि थकेबाज मानसि बियो। एकदम सिरि थादे। दाथ' आं नोंनि खोथाखौ मानो खोनासंबाय थादोंहाय हो? हरला सानलानो। आयु, हाबाब नोंनि थाखायनो आंनि फिसाजोआ बेसे खस्थ' भुगिनांदों। आरो मिन्थिखागौ नों बदलासो लानो सानखादों? मानो लानो आंलाय बदला बेजोंलाय? दे, आंथ' गाज्रिखाना? आं माबा बुंनायनि सिगां नैबे फट'सखौ नायनानै लाग्रोलाय। मा दं फट'आवलाय? लोगोसे आरो आंनाव भिडिअ रेकर्डबो दङ, जायखौ आं नोंनो देखायगोन आयै, दानो। बेबायदि मा बाथ्राहाय हो? नायदो आयै। बेनिफ्राय उनाव जाज खालामबानो जाबाय, सोर गाज्रि आं ना बे साना? हे सान, दानालाय बोरै बासिबावगोनलै नोंलाय भाइ? आंखौथ' गाज्रि खालामबायलै, गाज्रियानो जाथोंसै आङो। एबारथ' नोंखुनजोजोंसो फांगा जासिगोन ना? मा दं बेलाय सानजावैसोनि? नायदो आयै, मा दङ? नाथाय आंखौ गाज्रि मोननो मोननाय नङा, बेहाय आं जेबो मिस्टेक खालामाखै। मा दं बोरो? सैथोआथ' सानसेबाबो फैखानांगौखामोन ना, फैखाबाय धामाका। एबार थुनथुलि, मा जाबावगोन? नों, सान, नोंसिनि लाभ स्ट'रिया। बेखौथ' जों मिन्थिखायोमोन। आरोथ' सिगाङावनो खिन्थाखादों माथो जावैसोआ बेनि सोमोन्दै। जोंनोथ' जावैसोखौ मन्दपनिफ्राय लायदोंमोन। औ आयै, जानो हागौ बे ससेखिनिल'सो सैथो। नाथाय भिडिअखौ फुरा नायजोबदो, अब्लानो मिन्थिगोन। नाथाय बेजोंलाय आरो मा कानेक्सन दंबावो? सानसोरांनि लाइफआव ओरैबायदि स्पेसियेल मानसि दङ आयै, जायखौ सानाबो गावनो इगनर खालामनो हानाय नंखाया। जुदि आंनि खोथाया नंखायबा ना आयै, आं वादा खालामो थुनथुलिनि लाइफनिफ्राय बिराद गोजान थांगोन आङो। जिउआव आंनि महरखौबो माब्लाबाबो दिन्थिया आङो, जुदि आंनि खोथाया नंखाय बासो आयै। मा? बिदिबा आंनि फिसाजोखौ फिसा खालामनो नों गारनो राजि गैबावासो? आरोथ' मा बुंदों बिसोरलाय? खोनासंदो आयै, फुल भलियाम होनानै खोनासं। रनाय। आयु, बे अखाफ्राबो मा जाथारखो होमबा? हो? अखाफोर आयै? नोंहालाय आरो मा जालायखो? बे अखाफोरा नाङाबा। नोंलाय बोरै मिन्थिखो ओमफ्रायो अखाफोरखौ? बे नुवाखै हाबाय थानायखौ?
एकदमबारे साननिफ्राय सान हाबाय थायो, मोनानिफ्राय मोना हाबायानो थायो। ओजों खामानि दङ आरो दे दुब्लिनि थाखायथ' मोजाङानो जाबाय एसे हाबाय अखाया। नाथाय अभारद्रायबो जायोना आबा, जि सुनो मोनाखै नोमाया। बिनिफ्राय सान्दुंआव माबा माबि फोराननांगौ दं बेखौबो मोनासै। लामायाबो ओरै एकदम थाबायनो एसे दिगदार जायो, हाब्रु हाला दै माबा माबि। अखाफोरा आरोना आयै, बिदिनोलै अखाया हाबाथाय माथो बुंबावनो। हामाथो जालाबायखोसै बेहालाय। औ बे अखाफोरा। आरे आयै, बे अखाया बुंब्रा अखाफोरा होनलायलांबाय नालाय, आं एसे बेलेगसो भाबिदोंमोनलै। जाम्बा हा मा बेलेग भाबिनांगौ जाखोसै? जेबो नङा आयै, एसे बेलेग भाबिदोंमोन आङो। दे ओमफ्राय बे नोम्फा मैथा खावलायालाय जुरिजों माबा माबि दावराव जादों होननाया इनिजों मोजां जाफिनबाय ना? बेफोरलाय है न'नि प्रब्लेम ना आयै, माब्लाबा जायो आरो बिदिनो। बाखि उनाव आइजों आरो आयंजों रायलायथ'वाखै नालाय, उनाव रायलायगोन बे। नोम्फायाबो खथ्थ' माबाहाय आबा, एसे मानसिया फाल्थुना। आंबो बारा बोरैबा मोनलायलाङो बेखौ। जादोंखाय नोंना। नङा दे, इसेबां आफाया बिदि नंलाना। मिस आन्डारस्टेन्डिंसोलै आयै, नोंबो बेलेग भाबिनाङा दे आरो। जागोन होनबालाय आबा। आरो ना मोनसे जायगायाव लांगौमोनहाय आबा नोंखौ आङो, थांगोन ना थाङा फालाय नोंलाय? मा जायगायावथो जालायखो? मेहेरनि थाखाय हिनजाव सासे मोजां दंनोहाय, बेखौनो नायनो आंनि बिलोगोआ बुंहरबाय थादोंमोन। दा मेहेर आबाखौ थसे लांनांगोन आङो र'। माबाहाय आबा, आंनि बिलोगो जानाया एसे जोंहानि खाथियावनो थाफैबायनो। दा बेवहाय बेरायनो लिंहरदों आरो फैनाय हिसाबै। खाथिबो जासै नालाय, दा फिसालाखौ लानानै फै होनबाय। आं नोंखौनो लानानै थांसै मालाबा, थांगोन ना थाङा आबा? थांजायोलै आयै, जेरावबो थांसै आं आजिखालि, लिंबानो। आयौ दे होनबालाय आबा। एखेबारे हामथारबायहाय। माथो खालामबावनो, दा फिसालाया बेफोरबायदि जाबाय, दुखु थाबाय थायो। बिमायानो माबा नङा माबा मोनसे साननांगोन ना। बिहामजोआथ' माबा खथरा जानानै थुंगेलांबाय। अब्लाबो दा फिसालानि थाखाय मोजां फिउचारनि थाखाय साननो नांगोन आंहा। दे होमबा आयै, दसे एकदम रेस्ट थाथ'नि आङो दे। दे। बे आइयाबो ना मा सानबाय थायो, सोर बिलोगोबा जालायखो। ओमफ्रायथ' बे अखाफोरनि रावखौ खोनाबा हाथरखिनि राव रायलायनाय बायदि खोनाथारोलै। बिखायावथ' एसेबां नाङा, मानोना बे आंनि हाथरखि नङाना। आयै सना, बोरै जाबावगोनलै जोंहा एथ' मोजां संसार जानांगौआ। गेजेर ससेयावनो आस'खान्दा खालामलांबायब्रा। हारसिं जिबन जानानै थाबाय आंनिया। दा रावजोंबो रायलायबाबो सुखुथारालै। रायलायबाबो खुनुरुखुमसो रायलायसाबो आङो। ओमफ्रायथ' बे अखाफोरखौथ' लेंहरनायाथ' लेंहरबाय आङो। बिनिफ्राय न'आवथ' लाबोजानाय नङालै। बेखौ लाबोबाथ' न'नि हालोदा दि मा जागोन मानसिफोरनिया। दाख्लिंबा बाजैया बागदावदों। नङा, ओमफ्राय हाथरखिखौ माब्लाबा मोनथियोबा बे अखाफोराबो माबायदि रिएक्सन खालामगोन बे? जारलासोलै। बिमायाबा जि रायो फिसाजोआ, ओमफ्रायो दाख्लैनिफ्राय एसे मोजां रायलायग्रा जाबाय, नङाबा बेबो रायलायामोन। मेहेराबो एसेबां गाज्रि नङाब्रा। मागोना हिनजावफोरा आंजों फथायजायो दा माखासे मानिया, सिगांनिफ्रायनो फथायबोखायो आङो। मा खालामनो, मोजांद्राय जानानैबो लाब गैलालै दानि जुगाव, एसे गाज्रिबो जानांगौ। नाथाय सम थासारिखौ नायनानै लाबोगोन आं सानसे, जोंनि न'आवबो आलासि जानो। आंनि नायबाय थानो किसनामोन, जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा नायनानै एसेबाबो लाइक होनानै गालांबानो जाबाय आरोना। आरो कमेन्टखौबो लिरना हरबानो जाबाय, सनामोन, जायफोर लिरनो बाया। नोंथांमोनाबो मोजां गाज्रि जायखियानो जाया बुङा मानो, अब्लासो जोंबो एसे लाबोनो गोसोआ बांसिन जायो आरोना लोगोफोर। अब्लाबो जेबो नंला दे, माने जायफोर नायो नायबाय। बे अखाया मा बार जोबथारलायखोब्रा, मा बार जोबथारलायखो? ओइ अखा राजा, जाबायसै, बेसेबां हाबावगोन दे? आयु हाबाय बेबायदि हायो आरो, एसे थाद'नांगौबो ना, रेस्टबो लानांगौ। बाबा, मा बेनालाय हाबाथाय हाबाय, देन्जार हाबाय थायोलै। अखा राजा जी, एसेबांबो अखा हाबा जोंहाबो मुनुसमाया एसे प्रब्लेम जायोब्रा, बुजिनांगौ। हाब, मा हां गैलायै हाथारोलै। हेलौ, जाबायसै, गाबोनफोर हादोलाय, दिनै थाथ'लायदो। टुनटुलिनि न'आ दै लोमगोनलै, बारा गोबा जाबायसै होनदों। मा जाखो टुनटुलि? माथो मानसियालाय अख्रां नायदाव सोरजों रायलायखो? अबे संडे को ना ये बारिश रुकने का नाम ही नहीं ले रही है। हाबालाय कि बिदि हाथारोना अखाया, फैबाथाय मा बुंनो आरो अखाखौबो।
अखायाबो थांनो जि जारला जासिगोन ना। ओहो आंनि खिमाइनाव अखायावनो मानो बेबायदि सिजानांगौ दे नोङो साथा लाया मा लायानो बाहेरायाव बिदि थायो। सान आंथ' हाखायोना बेफोरबायदि हानायालाय अब्लाबो माने एसे टेनसन जादोंमोन आङो। जोंनाथ' न'आ माने दाबो हा खोजोबाखैना बे फारसेथिंजाय दै लोमनो नागिरो अखा हाबोला। बेफोरबायदि थानालै थुनथुलि नों लोमजागोन गगा मोनगोन खर' सागोन माबा माबि आरो ओमफ्राय आंहासो गोसोआ गाज्रि मोनबाय थागोन ना। नै नोंबो आरो आंखौ जोबोद केयार खालामो न'। माथो आरो नोंनि अनगा सोर दं आंहा। दे ओमफ्राय साथायाव फै मानसिया अखा हानायाव बिदि दा बेरायखादे नोङो। दे आरो होमबालाय सान। दा खयथायाव थांनांगौ होनदों नों ओमफ्रायो? दा 12थानिफ्राय थांनांगौ आंहा। इस दसेयावनो बोरैबा मोनलायसिगोन ना खालि मोनखायो आङो नों गैयाबाथाय। इस नंगौ। माथो नों हजोंहाय बेयाव थागोन ओमफ्राय आंहासो गोसोखांफ्लांबाय थागोन ना। सान आंखौ गोसोखांस्लायस्लाय नों माबेबा मोनसे खामानियाव गोसो हो अब्लाना नों आंखौ गोसोखांनायबो नंबावा माने टाइमा माब्ला थांगोन मिन्थिनाय नङा नोङो। जायो नामा बेबायदि आंथ' नोंखौ गोसोखांबायानो थाखायोना। नों मानसियाबो ना जोबोद माने रमान्टिक जाबायना आजिखालि। माथो खालामबावनो ओमफ्राय आंनि हिनजावखौ आं अनाबा सोरखौथो अनगोन देनाय। बेबो मोनसे आरो सान मिन्थिगौ जोंनाव ना ओजोंहाय बिराद नायाबो फैखायोलै बिदि अखा बांद्राय हाबा ना हमनो बिराद मोजां जामारगौमोन दे गांजेमा ना आरो माबा माबि। बेफोर हुदायानो खारा आरोना नोंना। माथो बोरैथो बावनोब्ला बेफोरखौलाय नाथाय दा समासो थोला आंनो। दे अब्लालाय आरो दा थाब थाब ओंखाम जायाबा हाखु दाखु जागोन ना। दे सान। नाथायबा मैयानि बाथ्राखौ आं एसे बोरैबा मोनबाय थाबायलै। मा बोरैबा मोननांगौ आरो? बे जों लोगो मोननाया बाथारबाय आं मानसिखौनो नायनो हाथारला आङो। बेखौथ' आरो गलि मारलै सान बे मानसियानो बिदिनोखा बेहा हिनजावखौनो मोननो रोंमारला ना बेखायनो मालायनि हिनजावखौ नोजोर लागायबाय थायो। औथ' आरोलै दुनियायाव एथ' बुरजा सिख्ला दङ नाथाय रावजोंबो सौग्रावा नामा खालि नोंजोंल'सो। बेहा खालि आंनि थुनथुलिखौल'सो मोनबाय। औलै सान रावजोंबो फसायजाथाराबा बेखायनो बिदि खोमादां जाम्बासो बियो। जोंथ' मोजां रावैबो बुजायनो नाजाबाय आरोथ' साजाबो होबाय थेवबो मा बुंबावनो आरो मानसिखौलाय एसे फाग्ला नांदेरनायखासो बियो। दे आरो बाथो बिखौ रायलायबाय थाना लाब गैयालै बिदि मानसिखौ जोंनि गेजेराव फैनो हायाथ' बियो हाजार खसिस खालामबाबो। मोनथिगौना जोबोद बोरैबा बोरैबि मोनबाय थायो आङो आरो बायदिसिना मोनथिबावबाथ' माने एकदम बेफोरबायदि जाथाय जाबोला गोसोआनो बोरैबा दुब दुब मोनबाय थायो आं। नै मानो सान मोननाङा बिदि। नंगौ बोरैबा मोनखायो आङो बेखायनो थुनथुलिया आंखौ नागारनानै दा थांदे माब्लाबाबो। थोद आं सहायनो हानाय नङालै बिराद गाज्रि मोनबाय थागोन आङो। सान सायावथ' आं बांद्रायबो इमसनेल जानो रोङालै अब्लाबो ना नों बेफोरबायदि खोथा बुंनाङा आंबो दुखु मोनोना। बे जुदि लक्ष्मण आरो गुबुन थार्ड पार्सननि थाखाय नों आंखौ जुदि बेफोरबायदि जानला मानला सानदोंबाना गोसो सिङाव माइनाव जियानो जा साननाङा बिदि। मानोना जाय मानसिया थार गोसोजों मोजां मोनोना बेबायदि नागारनानै थांनो हायाथ' माब्लाबाबो। आरो जोंहाथ' जेबो बिदि प्रब्लेमानो गैलाना कर्ट मेरेजानो जालायलांबाय अब्ला नों बिदि टेनसनखौनो लानांला सान। आं जेब्लायबो नोंजोंनो दङ। जागोन दे थुनथुलि अब्लाबो गोसोआव बायदिसिना सोमजियो आरोना साननायफोरा बेखायनो नोंजों शेयार खालामबाय आं बेखौबो। ओमफ्राय जोंहा बेफोरबायदि बांद्राय इमसनेल रायलायनो समायाना मालायनि थाखायनो आरो बिदि टेनसन जानो थुदो माबा माबि जों आरामसे पक'रा सावनानै जाहैनोसै। ओमफ्राय दिनै बानलु गोसा होनसै ने? सान नों चाटनि बानायदो बेनिफ्राय आङो पक'रा एवनोसै आलु चपबो बानायगोन आङो जम्मा सा लोंनोसै जोंहा अखा बोथोराव बरिया नांखायो। सानदोंमोन जेब्ला आं आंनि आफाखौ लोगो मोनगोन आं बेजों बिराद बुरजा खोथा रायलायगोन ओमफ्राय बियो जोंखौ मानो बेबायदि खालामदों आं सोंगोन नाथाय नोंखौथ' आं लोगो मोनदोंमोन ना होमबा नों मानो सिनायाखै आंखौ मानो सिनायाखै हो बेहाय नोंखौ साननानै दुखुसो जायोमोन आं नाथाय नोंथ' माथो नोंनि लाइफआव हेपियैनो दङ जों मानो थाया नों मा जाहोनाव जोंनिफ्राय गोजान जाखो नों जायखौ आं नागिरबाय थादों बे नोंसो नाथाय मानोबा दिनै नोंखौ मोनथिनानै आं एसेबो खुसि जायाखै जाय मानसिया जोंखौनो मालाबाबो गोसोखाङा जोंखौनो सानफेरा बे मानसिखौनो आं गोसोखांबाय थायोमोन मानो बिदि खालामनाय नों आंखौबो नायनो फैयाखै आफा माब्लाबाबो आंनि आइखौ गाज्रि मोनदोंबाबो आंखौबो नों गाज्रि मोनबाय
ओमफ्रायथ' आइयाबो मानो लाखुमाया आंखौ एथ' गोबावनो बेबायदि खालामनाङामोनथ' बेबायदि खालामनाङामोन ना मा दुखु मोनबाय आं ओमफ्रायथ' मा बुंदों आइया बे जोंजों माब्लाबाबो फैनो हाला होमबा आं आफानि अननायखौ माब्लाबाबो मोनला आंथ' जेब्लायबो आइ आफाजोंसो थानो हास्थायोमोन नाथाय दिनै आइया मा बुंबावखो नोंलायनो जोंजों फैनोनो हाला मानो बिनि सायाव नोंबो आंखौबो सिनायबावा नोङो आंथ' सिनाय मोनासै दे मानोना आइया आंनो दासो खिन्थादों नोंबो गावनि फिसालाखौनो सिनायासै होमबा आफा रायलायनो बादों आं रावजोंबो अलंबार आबा फैदो आबा फैदो फै आबा ओंखाम जाहैदिनि एसे बेनिफ्रायथ' जुदि आरो नों ओंखाम जायाबा आं रुटिबो बानायनो थिनखादों फैदो सोना ओंखाम जाहैदिनि नङाबा रुटिखौनो जादो जानो गोसो गैया आयै नों थां बिनिफ्राय मोनसेथ' नों दासो खिन्थादों आफाखौ बिनिफ्राय बुंखाबावबायबो जे आफाया जोंजों माब्लाबाबो फैनो हाला आं मिथिगौ नों दुखु मोनदों गोसोआवबो जोबोद माबा माबि सोंथि सोमजिदों नाथाय माथो खालामबावनो बेनो खाफालसै आबा साननानै लादो जे नोंनि आफाया दंनानैबो गैयै बायदि बे आरो माब्लाबाबो फैनो हाखाला आरो नोंबो बे आसाखौ दा खालामसै आबा जे नोंनि आफाया माब्लाबा फैगोन जों नोंनि आफानि जिउआवबो थांनो साना आरे नाथाय मानो फैनो हाया बे जोंनि सेराव बे आबा लोगोफोर जिबायदि अखाना मैया मोनानिफ्रायनो अखा हाबाय थाबाय आरोना माथो होनबावनो लोगोफोर अखायालाय बिदिनोसै गावबागाव बोथोर नङा होमबा ओमफ्राय जायफोर नायनानै मोजां मोनबाय आंनि सनामोन नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय माबोरै मोनदों अब्लाबो सोरबा नङाथ' सोरबा नेनानै थायो नङाना लोगोफोर बेखायनो जों बिथांमोननि थाखाय दसेबाबो नुजाफैलायबाय बिदिबा नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनसिगोनलाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर फैफिनसैलाय गोदान मोनसे एपिसडजों होमबा नेनानै थाथ'लायदो नेक्स्ट एपिसडखौ बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ जायफोर मोनायाव नायबाय बयनिसिमबो गुड नाइट आरो जायफोर फुङाव नायगोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलि